Wah, Boro film dukhu baयदि नुखादों माथो सालिया नुखादों dukhu बायदि नुखादों दिनै मोनसे खोथा जाबाय ना गथ' मानसिफ्रा हाबा जादों खारदों सोरबा सेंग्राफ्रा बुरि हिनजावसा लादों आरो सोरबा सिख्लाफ्राबो बोराय हौवा लादों आरो सोरबा बर' हिनजावसाफ्रा बांगालदो खारदों सोरबा हारसादो खारदों गथ' थानाबो गारदों बेबायदि इमान जादों नाथाय दिनै बर'नि इमान गिदिर दाखु बर' फिल्मनि नाथाय बेनियाव मानो गैया बेलेगफोरनि बायदि थानांगौ ना दिनै नायदों मालायनि हाबा जानानै जानाय खारनायानो खारनाय आंना दिनै थांलाय गाबोन फैलाय दिनै थांलाय गाबोन फैलाय थांगासिनो समा गाबोन हाबा जागोन बुङो सबनि हाबा जागोन फैगोन बोसोराव हाबा जागोन नेक्स्ट मासाव हाबा जागोन बेबायदि बोसोरा बारलांगासिनो दं दिना बारलांगासिनो दं बेनिफ्राय दिनै बेयाव मा जाखो सासेबो सिख्ला नांलिया बे सोरगोनियाबो सासेबो हरला नामा सिख्ला इसां नागिरब्लाबो इसां गाबो फुंनि मोनानि बिनि मुङाव हरदो नेगासिनो दं माला मोनफैगोन माला मोनगोन नेगासिनो दं फैगौबा नायसै मा जायो बेबायदिनो जादों मालायफोरनि जिबना माबायदि जादों लालाय गारलाय थांलाय बिरलाय मालाय फिसा मोजां जरा थांदों बेरायदों माबा देउल फुजा महाबा मिटिं मेला थांलाय फैलाय बबेबा धाबाफोराव जादों हटेलफोराव जादों बा दैसायाव बेरायदों बबेबा पार्कआव बेरायहैदों नाथाय आंना बिथिं दं आगदाबो गैया आगसिबो गैया सिगांबो गैया उनबो गैया मा जानांगौ बिदिबालाय फिसा दादा जानानै बेबायदिसो थै लाजिनांबायलां मानसियालाय नंगौना नङा आंलाय फिसा दादा दोनदो थेवबो मोजां मोना फिसा दादाबो मा बुंगोन दिनै मालाबा सानफ्लाङो आं मालायफोरनि खाफाला माबायदि मोननै आंना माने मोनसेयानो नांजाया